गुबुन गुबुन दोलोनियाबो बुंदों जे जोङो पबित्र बर'ननो होगोन जोंनिनो न'निनो फिसा नख'रनिनो दुखु आफोरबा बे खाथियावनो मोनगोन जिहेतु भिक्टरा तामुलपुरनिफ्राय फैनाय आरो बेनोथ' जोंनि आरो बर' माहारिफ्रा आरो होखानायानो नङा बिजेपिनो बांसिन भट होखाया जोंनि बर'फ्रा बे आरो माइन'रिटि दहाय आं जिखिनि माइन'रिटिफोर लोगो मोन्दों गोबां बिमा माहारिफोरखौ लोगो मोन्दों आङो आइजोफोरखौ ओमफ्राय बिथांमोना बुंदों जे जोंनि माइन'रिटिया माब्लाबाबो बिजेपिनि भट होखाया जोंखौ फोथायनानै ला एबार जोङो 80% भट होगोन माइन'रिटिया होननानै बुंदो आं बेखायनो गोजोननाय मोन्दों आरो मोनसे खोथाखौ बिराद दुखु मोनफैदों आं नैबे गरेस्वराव फैनानै खोनानो मोन्दों जे जोंहा भिक्टरा नै दाखालिसो गावनि खुगाजोंनो स्पिच होनायाव बुंदों जाहैदों जे फालिया मोनसे फालि गानहोनाय माने गोदोनायाव फासि नांहोनाय होननानै बिथाङा जे बिबुंथि लाखिदों बे जोबोद मुगैथाव बिनि राव जादों आं दिनै गरेस्वर समस्थियाव जि गिदिंनानै नुदों सारा रायजो राजाया पबित्र बर'नोनो भट होनो माने जानजि खाफ्रानानै दं बिथांमोना बुंदों माने गुबुन गुबुन दोलोनियाबो बुंदों जे जोङो पबित्र बर'नोनो होगोन जोंनिनो न'निनो फिसा नख'रनिनो दुखु आफोरबा बे खाथियावनो मोनगोन जिहेतु भिक्टरा तामुलपुरनिफ्राय फैनाय आरो बेनोथ' जोंनि आरो बर' माहारिफ्रा आरो होखानायानो नङा बिजेपिनो बांसिन भट होखाया जोंनि बर'फ्रा बे आरो माइन'रिटि दहाय आं जिखिनि माइन'रिटिफोर लोगो मोन्दों गोबां बिमा माहारिफोरखौ लोगो मोन्दों आङो आइजोफोरखौ ओमफ्राय बिथांमोना बुंदों जे जोंनि माइन'रिटिया माब्लाबाबो बिजेपिनि भट होखाया जोंखौ फोथायनानै ला एबार जोङो 80% भट होगोन माइन'रिटिया होननानै बुंदो आं बेखायनो गोजोननाय मोन्दों जे गरेस्वर समस्थियावबो जा पबित्र बर'आनो देरहागोन बे आरो दिनै राजनिति खालामबाय थादों दा बुंदों गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्रा आरो बिजेपिनियाथ' बिसेसके बिथांमोना बुंदों जोंनि सरकारासो होदों आसाम सरकारासो होदों बेखौ जों नङाबा होनो हाया बिजेपि नङाबा बिसोरखौ मोनफिननो हानाय नङा ओरै होननानै मानसिफोरखौ फालि गानहोदों बा सोरखौबा बरायनानै लाबोदों मेल मिटिंफोराव जों नङाबा होनाय नङा अरुणादयखौ बे खोथा होनै मेल मिटिङाव मानसि खालामबाय थादों आरो मोनसे खोथाखौ बिराद दुखु मोनफैदों आं नैबे गरेस्वराव फैनानै खोनानो मोन्दों जे जोंहा भिक्टरा नै दाखालिसो गावनि खुगाजोंनो स्पिच होनायाव बुंदों जाहैदों जे फालिया मोनसे फालि गानहोनाय माने गोदोनायाव फासि नांहोनाय होननानै बिथाङा जे बिबुंथि लाखिदों बे जोबोद मुगैथाव बिनि राव जादों बेखायनो जोङो सोंखारिदों जे बिथाङा बेबायदि भाषा बुंनो नाङामोन जोंनि रायजो राजा आइ आफाखौ दा आङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो बुंनो नागिरदों जाहाथे बिथाङा नेक्स्ट टाइम बेबायदि भाषण लाखिया आं बेखौ बिथांखौ सोंखारियो बेखौ आं दानिसो एसे आगोलाव गारियाव फैबाय थानायाव मोनसे सासे जोंहा चिरांनिनो बिथांखौ बुंबाय थानाय नुदों मोनबा गेरेन्टिया मा मावखो जोंनो बुजिनो हायासै मा मोनबा जे गेरेन्टि होदों हा होगोन एसटि होगोन बे गेरेन्टि नङा होमबा बेबो दंमोन ना हा आरो दिनै एसटि दिनै जोंनि बर' माहारिया एसटि होगोननिनो आन्दलन खालामदों जोंनि ट्राइबेलफोरा आन्दलन खालामदों बोरै माब्ला होखो बिसोरलाय एसटिखौलाय माब्ला होखो आरो हा पाट्टाखौ माब्ला होखो बेथ' दा जि पाट्टा रानबाय थादों बे पाट्टाया थांनाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि आन्दाराव जोंनि मावथिफोरासो मावनानै दिनै गोबां हा हु मोननो हादों गोबां रायजो राजाफ्रा गावनि थामोनथानि गाव जे जिरायदों बे हानि मोन्थायखौ मोननो हादों नाथाय बिथांमोना माब्ला मावखो बे 5 मासाव मा मावखो बेखौ खिन्थानो हायाखै 2 लाख थाखा होदों नोंगौ बे 2 लाख थाखाया बबेनिफ्राय होदों थांनाय बिटिआर सरकारा जे जोंहा 300 कौटि गारबोदोंमोन प्रमद बर' सारा बे जेरै दालाय मिडियानि गेजेरजों बुंदों ना जालांख'नो हायाखै प्रमद बर' गालांनाय होननानै बेखौथ' जालांख'नो हायै भाषायानो फैया बे रायजो राजानि खामानि मावनो ना गारबोदोंमोन बेखौथ' बिथाङा दिनै 2 लाख होनानै बेसेबां दावराव खालामदों रायजो राजानि गेजेराव 2 लाख थाखाखौ होदों होनाया जों मिडियायाव नुदों गोबां ससियेल मिडिया नुदों सासे आइजोआ भाइरेल खालामदों बेयाव जों खोनानो मोन्दों जे 2 लाखआव 50-50 बिदों जाय होग्रा बे सुबुङानो 50-50 बिबाय थादों होगोन होनदों बै आइजोआ माने 50-50 जानांगोन होनदों नाथाय बेयो मानियाखै बिथांमोना आं खोनानायाव 1,90,000 लाबोफिनदों सासे सुबुङाबो मिथिहोदों बे जोंनि गेजेराव बुंथिदों जे
नङा दाखालिसो जोंनि न' खाथिनिनो 1,90,000खौ लानानै थांफिनदों होननानै नाथाय बियो सैथोमारब्ला जोबोद दुखुनांथाव जादों रायजोनो मानो रेकर्ड खालामखो बेनो 2 लाख होबाय होननानै दिनै डकुमेन्टस लानानै थांबाय बिनियावथ' दागो नांबायना 2 लाख लांनायनि होमबा दिनै 2 लाखखौ मोननो हायाखै रायजोफ्रा होमबा बे थाखाखौ हाइकामान्डनो हैनांगौ होननानै बुंदों बे जे रेकर्डिं ओंखारदों बेनिफ्राय जों मिथिनो मोन्दों जे गोजौआव लाङो गोजौआव सोर जा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांसो नङा होमबा गोजौआथ' बेसो दा बेनि गोजौआवथ' रावबो गैया दा बेखायनो जोङो बुंगोन जे जोंहा मानगोनां बिटिसिनि दानि जे चिफ हाग्रामा महिलारि सार बिथाङा जाहाथे रायजो राजाखौ बेफोरबायदि खालामा दुखु होआ दिनै अरुणादय दानजानानै जोबोद साव होदों बिमाफोरा जे जोंनिया मानो दानजाखो नाथाय जायफोरा दानजादों 9,000खौ मोननो हायाखै गोबां दुखु मोनदों दा बेखायनो आं खावलायगोन सारनिसिम जाहाथे बेबायदि बिथांनि मावथिफ्रा गाहाय लेभेलाव बेबायदि गाज्रि मावा बिथाङा नोजोर होनांगोन जेरैबायदि जोंना प्रमद बर' सारा गोबां नोजोर होयोमोन जोंनि मावथिफ्रा माबायदि मावदों बेखौ बिथाङा फिल्डआव थांनानै सार्भे खालामहैयोमोन गाज्रि मावदों ना मोजां मावदों मोनदों ना मोनाखै अनसाय बिथांखि होदों जोंनि प्रमद बर'नि सारनि आमोलावबो अनसाय बिथांखि होदों गियान सोरां होदों माइनाव सोरां बिथांखि होदों आलारि सोरां होदों बे आलारि सोराङा जाहैबाय बाथौ मन्दिर मसजिद बे गिर्जा बेफोराव राननानै होदोंमोन 2 लाख मोनदों ना मोनाखै बेखौबो बिथाङा खबर लाफिनदोंमोन दा बेखायनो आङो खावलायदों जे नोङो 2 लाखखौ होनानै रायजो राजाखौ दागो फोनांनानै गरसेबो थाइसेबो मोनजायो जाहाथे खालामा आं बेखौ खावलायगोन इउपिपिएलनि आइजो गांखंनि दा आङो इनचार्ज हिसाबै दङ आफादगिरि इनचार्जआव दङ आं बेखायनो इउपिपिएलनि जा आइजो माहारि गोबां दानजादों बिथांमोनखौ जाहाथे अरुणादयखौ मोनफिननो हानाय खालामो आं बेखिनिखौ खावलायगोन आरो मोनसे खोथा आं मिथिहोनो नागिरदों दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे जोंहा उदालगुरि माजबाद टु गसाइगाव बेयाव आङो बेरायजोब्बाय बेरायनानै जि मोनदांनाय आं बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो नागिरदों जोंहा फ्राय 10थासोआ देरहानानै दङ जों देरहागोन आरो निस्सय जोंखौ लानानै सरकार दागोन आसामाव जोंनि इउपिपिएल दोलोखौ लाफानानैसो सरकार जागोन बेयो 100% मानो होनोबा दानि बै जोंहा गसाइगावआवबो बा क'क्राझारावबो लरेन्स इस्लारिमोन मोन दङ जोंहा प्रतिभा मेडाम दङ प्रतिभा मेडामखौथ' रावबो फेजेननो हाया बेयावबो सासे राय मानसिया दारायदों दा बर' मानसियानो गैला बायदि बिपिएफनिफ्राय बर' मानसियानो गैलामोन नामा दिनै बिथांखौ होदों दा बिथांखौ होनानै होबाय दे खिन्थु बर' एसामिसजों खोथा गैया होबायमोन खिन्थु बे बङाइगावनिसो मानसिया जोंनि बिटिआरनि बाहेरानि बिटिसिनि बाहेरानि मानसि बियो रायआ दा मानसिफ्रा जों गोबां गावनि पार्टिनि मानसियानो गाज्रि मोनदों जे जोंनो बर'फ्रानो दंमोन मानो होआखै जोंनोनो टिकेट होआसै होमबालाय जों बायद'नो होजोबगोन दा गासिबो बायद'नो होनोनो जानजि खाफ्रादों जेरै नोंथांमोननि बे गरेस्वर समस्थियावबो थारमाने जोंनि बर' मानसिफ्रानो मेला दंमोन बिपिएफनिफ्रायबो दंमोन बिपिएफनो मानो होदिया टिकेटखौ नैबेबायदि होननानै गाज्रि मोननानै दिनै पबित्रनो होनो ओंखारजोबदों बे सिदा खोथा रायजो राजा आइ आफायानो बुंजोबदों दा बेखायनो गोबां देरहागोन जा प्रमद बर'खौबो फेजेननो हाया बिस्वजित दैमारि सारा माब्लाबाबो प्रमद बर'खौ फेजेननो हाया मानो होनबा दिनैनि दिनाव रायजो राजाया एसेबां जाम्बा जाम्बि नंला जोंहा बिस्वजित सारा आदा होनो आङो बिस्वजित सारा जाहैबाय गुबुन समस्थिनि आरो बिथाङा बेयाव एमएलएबो जाखांबाय नङा होमबा एमएलएबो जाखांबाय मा मावखो मा मावदा दिनै प्रमद बर' सारा फैनानै चिफ जानाय लोगो लोगो माबायदि डेभेलप जादों तामुलपुर एरियाया रायजो राजा बयबो मिथिगौ गिदिर दिनै मेडिकेल कलेज फैबाय बेफोर सोरनि दारै फैदों नङा होमबा दिनै लामा दंग' बान्दो जाजोबदों जेरैथिंबो मानो मावाखै 5 बोसोराव जेबो मावाखै खाना नामा बिसोर मेगन नुवा नामा दा बे माने जेबो मावाखै होननो समाया 5 बोसोरबो जोङो सरकार खालामनो मोनाखै कर'नायाव 1 बोसोर थादों मावनो मोनाखै आरो बेनि उनाव नै जोंहा जोबस्लाबियावनो सेप्तेम्बरावनो इलेक्सन खालामना होनानै 5 मास आरो एडभान्स इलेक्सन खालामनानै जोंनि सरकारखौ 5 मास आरो उनफिननानै दोनबावबाय होनबा जोङो बेसेबां मोनखो 3.5 बोसोरल'सो मोनदों 3.5 बोसोरल'सो होमबा 3.5 बोसोराव जोंनि प्रमद बर' सारा मा मावदों मा मावाखै इसिबां डक्टर इन्जिनियार